सनितपुराव लटारिनि टिकेट नागिरनानै जादों सेख'लायनाय। रायजोनिनो बयनिख्रुइबो गेदेरसिन लटारि खेलाया बेबाराव जागोन सनितपुर जिल्लायाव। खालि 100 राङावनो नोंथांनि खाफालनि लिरनाया सोलायनो हागौ। बेबाराव सनितपुराव खुंफुंनाय जागोन रायजोनिनो देरसिन लटारि खेलाखौ। सनितपुर जिल्लानि श्री श्री आश्रम हरि हरि मन्दिरनि लुफुंथायनि मुङाव बे लटारि खेलाखौ होनाय जागोन। लटारि लागिरि बिथांमोननि थाखाय गासै गं 50 बान्था लाखिनाय जादों। आरो बे गं 50 बान्थाफ्रानो गोबां बेसेन गोसानि बान्था होनाय जादों। आरो फैगौ जुन दाननि 10 खालाराव जागोन बे लटारि खेलाया। आरो बे खेलाखौ जागोन सनितपुर जिल्लायाव थानाय श्री श्री सरबी आश्रमनि हरि हरि मन्दिरनि साखाथियावनो जागोन बे खेलाया। लटारिनि गिबि बान्थायानो जाबाय फर्चुनार, नैथि बान्था जेसिबि, थामथि बान्था डाम्पार, ब्रैथि बान्था आल्ट्राबास, बाथि बान्था स्कर्पिय', द'थि बान्था महेन्द्र थार, स्निथि बान्था महरै बलेर', बायदि बायदि गासै गं 50 बान्था दं। आरो नोंथांमोना नोंथांनि खाफालनि लिरनायखौ आनजाद नायनो गोसो दं अब्ला बे लटारिनि टिकेटखौ अनलाइननि गेजेरजोंबो लानो हागोन। आरो बे स्क्रिनाव होनाय जानबुं नङाव खनसे कल खालामनानै बेनि टिकेटखौ लानो हागोन। आरो जानबुं नङा जाबाय 8638990272, 6003804313 आरो 9395552169। बे जानबुं नङाव कल खालामब्लानो नोंथाङा टिकेटनि हेफाजाबखौ लानो हागोन।